有人。साख्रि मोनबेसे जागोन बेयाव नोगोद गिदिर खानाय लोगोफोर गामलाया फाहे फुहे जालायलायो बेजों भर्टिक लाबोयोब्ला हेल' लोगोफोर खुलुमबाय आं साइखं दिनैनि मोनसे गोदान ब्लगाव साफ्रोमखौबो गोसो गोरबोजों दुंब्रुदै बरा हरबाय न'आवनो एसे खामानि मावगासिनो दङ एसे हा खोगासिनो दङ आङो नोंना मा नाम मोनलाय आंना हाजिरा मावनो लोगाबाय हाजिरा मावनो फैदों ना नोंना मा नाम मोनलाय नोंनि नामा नोंनि नामा इसा मुनथारि आं दङ इसा मुनथारिया ए हा रोगानो फैबाय लोगोआ आंना लोगोआ बिसो नों आंखौ मा जायो हा दादि होनो ने दादि जायो आंखौ दादि जायो ए आंना मा नाम आंनि नामा मा नाम बिराद मेंबाय माने लोगोफोर एसे खामानि मावनायावनो 7-8 थाख्रिसोल' रोगादोंमोन आङो बेयावनो गोलोमदै बोहैजोबलायबाय गोलोमदै गलांजोबलायबाय नै ओरैबायदि मेंग्रा जाबाय माने एक्सारसाइज खालामनाय गैयाना जेबो गासो जानायल' जायो फुङावहाय जा खियो बेयाव जि गलाङो बेनोल'सो बेनिफ्रायथ' गोलोमदै गगारखायानो एक्सारसाइज खालामखायानो फुंनि 8टा 7:30 8टासिम उन्दुयो 8टा 9टायावसो सिखारो फुङावहाय सिखारनानै एक्सारसाइज जेबो खालामनाय जायाना बेनिखायनो एसे खामानि मावब्लानो बिराद मेंग्रा जाबाय आरोना बेफोरो जाहैबाय गासिबो अमा बेदर गरम बुस्थु जानायनि थाखाय जादों आरोना अमा बेदरखौ बिराद जाखायो नालाय हांनाय जालाय सफारि एवनाय जालाय बिखा जालाय बिराद अमा बेदर जायोना आरो बयलार जायोना नोंथांमोनाबो अमा बेदरफोरखौ बारा जालाबायनांला लोगोफोर एसे खम खालाम बिराद खस्थ' मोनो देहाया एकदम मेजेम जाजोब्बाय सोरबि बिराद सोरबि जायो अमा बेदर जायोब्ला बिराद मेङो हां थोनो थाख्रि मोनसे रोगायोब्ला 2-3 मिनिट जिरायो बहा थांदोंमोन नोङो बस बहा थांनायमोन दा बिथांमोना सानैबो माने बेखौ रोगाजोबोब्ला दा हरावहाय आमलेट दैसे मोनजागोन आरो नै बिसोर सानैया नैबे दैसे बै दैसे मोनजागोन दा हरावहाय आमलेट दैसे एवनानै होगोन अमा बेदरखौथ' जाहोनो हाया अमा बेदर जायोब्ला देहाफ्रा एकदम माने खस्थ' मोनो लोदोदो जायो जेरै आङो एकदम एसे खामानि मावलानो हां थोनो मोनो बेनिखायनो अमा बेदर जानायखौ एसे खमायलांनोसै बिसोरखौबो जाहोआ आं जाया नालाय बिसोरखौबो जाहोआ दावदै दैसे रुनानै होनोसै आरोना लोगोफोर दायो नै खोगासिनो दङ बेखौनो बायला जिलाखौनो जेने थेने माने हा ट्रेक्टरसो लाखिबाय खस्थ' मस्थ'नो बिसोर सानैया जाहैबाय आंनि आब'नि फिसाला ओमफ्राय सासे दंबावो सासेयाथ' आब'मोनजोंहाय दङ बाहेराव दायो बिसोर सानैखौ खामानियाव लागायना होबाय स्कुलाव थांदोंमोन स्कुला दासो गबाय बेनिफ्रायनो माने दसे रोगानो होबाय रागा जोंलायबावदों नै सासे नैबे जाहैबाय गिदिर बे गेजेर लास्टआ जाहैबाय आब'मोनजोंहाय दंहैयो आरोना ओमफ्राय दा माने बेखौनो रोगागासिनो दं माने हाजिरा होयोमोनब्ला बेखौहाय बङालिफोरखौ हाजिरा होयोमोनब्ला बेखौहायनो 2-3 रोगागौमोन बिसोरो बिराद फैसा थांगौमोन आंहा बेनिखायनो दा न'आवनो 3जों रोगागासिनो दं आरोना नै बिथिंजाय दाबसे गारदों नैबेयाव दाबसे गारदों आरोना ट्रेक्टरसेल' बेनिफ्राय लामायाव माने लामा जिङाव गारनानै होबाय आरोना गारनो बिदिबो जायगाबो गैया नालाय नैबेयावहाय ड्रेन दङ नैबे फुख्रिनिफ्राय दै थांग्रा ड्रेन जाबाय बियो बेनिफ्राय नैबे लामायावनो गारबाय आरोना ओमफ्राय लामाया ट्रेक्टर थांलाय फैलाय एसे उसुबिदा जायो नालाय बेनिखायनो गारस्लाबनानै रोगाखाबाय आरोना जेसेबां हायो रोगानोसै नङाबा लामाया ट्रेक्टर थांलाय फैलाय उसुबिदा जायो एरायनो हा साजों मानखोलांगोन नङाब्ला सोरबा ट्रेक्टरा रावबो नुस्लाबैयाव माने सोरनिबा ट्रेक्टरा हा साजोंबो मानखोलांनो हागौ बेनिखायनो माने रोगाखाबाय आरोना गारस्लाबनानै दा बिसोरबो स्कुलाव दंहैयोमोन दासो मोनफैदों हारसिं आङो माने हाख'थाराखैमोन दा एसे रेजें मोनबाय आरोना थ' लोगोफोर बे हाया ट्रेक्टरसेयावहाय 500 लादों बबेनिफ्राय लाबोना होफैखोथाय आंथ' मिथिया बेखौनो दायो रोगागासिनो दङ 500 लादों साख्रि मोनबेसेसो जागोनलै बेयाव नोगोद गिदिर खानाय लोगोफोर गामलाया फाहे फुहे जालायलायो बेजों भर्टिक लाबोयोब्ला थ' लोगोफोर दिनै एसे स्रां मोनदों र' हाखौ रोगानानै एसे खामानि मावनानै माने जेबो मावनाय जाथ'थाराखैमोन ना बे साननैसो जानाय आरो उन्दुनायल' जाबाय थादोंमोन जेबो खामानि मावनाय जायाखैमोन बेनिखायनो माने दिनै खामानि मावनानै एसे मोजां मोनबाय लोगोफोर सम खामानि मावनांगौ जेबो खामानि मावथाराब्ला माने जानाय आरो उन्दुनायल'ब्ला
मोदोमा बिराद गिलिर जायो दिनै एसे मोजां मोनदों हा रोगानो मोननानै देहाखौ एसे स्रां मोनदों गोलोमदैबो एसे गबाय नङाबा गोलोमदैबो गनो मोनामोन दायो रोगागासिनो दङ नै आंनिया नै बियो बिराद गिदिरखा आंनानै एसे मोजां मोनबाय दिनै देहाखौ एसे खामानि मावनो मोननानै जानाय आरो उन्दुनायल' जाबाय थादोंमोन लोगोफोर दायो नैखौ एसे समान खालामसैलाय रोगाग्राया रोगागासिनो दङ केमेरामेन थांदोलाय रोगाहैदोलाय जल्दि गथा गथाखौ लाबो नों बहा थांनायमोन हा आलु सब सोर जाहोखो मादैया दे मा मावदों हाजिरा मावदों दे थिखोदो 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 थिखो हा माया नों मा मावदों हाजिरा मावदों माबायदि होनो हाजिरा मावनायखौ आं हाजिरा मावदों गाइस होनदे आं हाजिरा मावदों गाइस होनलाय ओमफ्राय लोगोफोर समाबो मोनाब्लि जाबोबाय दायो माने आंनिया खामानि मावग्राफ्रा दायो टिउसनाव थांसिगोन 11:30 बिसिना टिउसन दङ दायो माने दुगैगोन लोबगोन नालाय बेनिखायनो माने दायो खामानिखौ दोनथ'नोसै बेनिफ्राय माने आंहा 500 थाखा बासिलायबाय आरोना लोगोफोर मानि थाखाय 500 थाखा बासिखो होनोब्ला बेखौ हाजिरा लागायनांगौब्ला बिसोरथ' सानसे लाखागौमोन बेखौहाय दायो बे सानसे लायोब्ला आङो सानै मानसि लागायोब्ला 250 500 थाखा थांगौमोन आरोना जायै लोङै जाहो लोंहो बेनिखायनो माने न'आवनो एसे रोगानो हाग्रा दंखायो नालाय बडि बिल्डार दा बिसोरखौनो लानानै माने रोगानाय जाबाय आरोना एसे दंबावो दायो बे एसेखौ गाबोन रोगानोसैलाय बिदिब्ला लोगोफोर अमा जानायखौ नोंथांमोना एसे खमायदो दै आंबो खमायनोसै माने खामानि मावब्लासो मिथियो आरोना देहाया बेसे गिलिर जाखो बेसेबां खस्थ' मोनो माने खामानि मावब्लासो मिथियो आरोना नोङो जानानै आरो जेबो मावालासिनो थायोब्ला नोङो जेबो मिथिया माने दिनै हा रोगालायबाय नामा थ' लोगोफोर दिनै हा रोगालायबाय नालाय आङो दिनै मोनथिलायबाय आरोना देहाया माने आंनिया बेसे गिलिर जानानै दङ बेसे अलसिया जानानै दङ माने हा एसे रोगानायावनो जाबायदि गोलोमदै गबाय माने गरम बोथोराव गनाय बायदि गबायलै गोलोमदैया हा एसे रोगानायावनो जियानो जा लोगोफोर दायो 500 थाखा बासिबाय आरोना न'आवनो सेंग्राफोरखौ लानानै भागिनमोनखौ लानानै बडि बिल्डार गोजाखा नालाय बिसोरखौ लानानै रोगाबाय बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौबो बारा गोलाव खालामला मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक होब्लानो जाबाय चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय आरोना लोगोफोर बिदिब्ला एसेनोसै लोगोफोर जय बर' हारिनि गोजोन्थों।